चलो में मुझे भी ओयो में जाना है। कैसा जमाना आ गया भाई, हम तो बचपन में टॉफी के लिए रोया करते थे और ये साड़ी चुदने के लिए। मुझे भी ले चलो ओयो होटल, मुझे भी जाना है। मुझे भी जाना है ओयो होटल, कोई ले जाओ ना मुझे ओयो होटल, गबा गब करना है मुझे भी। बर' सिख्लाफोर नोंसोर ओयो हटेलाव थांनो लुगैना लुगैयालै? आयाव आयाव ओयो हटेलाथ' बिराद दामनि ना, दामि दामि बुस्थु, दामि दामि माल मोनजागोन आरो। सोरबा थिकादार, सोरबा फैसा गोनां, सोरबा मालदार लिंबा थांखादै। बिसोरथ' आरो थिकादार मालदार माहाजोनफोराथ' माने महर मोखां किउटि प्रिटि गाल माने बिराद साइज साइजखौसो नागिरो आरो। जोंलाय मा आरो बे सोरबा सोरबा महर गैयिया बिराद सानफ्लांगारो आरो माने अय' हटेल बिराद सिमां थायो आरो। आंबो थांगौमोन हासबेन्डजों बा गोसथोनायजों बयफ्रेन्डजों ओरैबायदि सोलेरनि माबा गेलेगोन होननानै बिदि सानोमोन आरो मानसिफ्रा सोरबा सोरबा। थ' जाफुङा, महर गैयाबा जाया, महर गैयाबा जाया। थिकादार मालदारफोरा फैसा गोनांफोरा महर गैयिखौ लायालै। अय' हटेलाव बेसां मायबा खालामनो थांनो आयाव मुझे भी ले चलो ओयो होटल, मुझे भी जाना है। कर लूली आयाव आयाव गरमाथ' ओरैबायदि गरम ना। थ' बावखुंग्रि हाजोआव गाखोनायाव माने बिराद गरम जाखायोना। आयाव आयाव बोथोरानो ओरैबायदि सान्दुं गोसाखा आरो बिनि सायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय ओरैबायदि गरम जागोन। आयाव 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 बुंनो नाङा आरो। बेखायनो आइसक्रिम जागारोनो बावखुंग्रि हाजोआव गाखोग्रा मानसिफोरा। आनोखै बोरै जादों मालाय बाजैदो आदादो माने बोरै आइसक्रिम जागासिनो दङ। आयाव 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 खम आराम मोनदो बिसोरो आइसक्रिम जानानै। आरो सोरबा सोरबा बुंदोलै माबा हासुनाय मानसिफोरखौबो नायलाबायोनो माथो बावखुंग्रि हाजोआव माने गाखोनो थांग्राफोरा। सोरबा हिनजावसा सिख्लाफोरनि हासुनायखौनो एक बिफां मुदा मुदा हाजो खना खना थाना नायखोमायोनोलै। आयाव आयाव जागा जागा जा गोजासो जागोनलै बावखुंग्रियाव गाखोग्रा मानसिफ्राबो। आयाव आयाव हय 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 महानि लाखिथाना लादों बिसोरो बङाइगावनि होननानै होनदों। उदालगुरिनिसो बिसोरो हौवाया उदालगुरिनिसो। दानि हौवाया सासे हिनजावजों गोसथोलाय थाइखा जरानि मार्जिथाजों गोसथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला। हौवा हिनजावजोंसो गिदिंबाय थायो। पार्लार माबा खुलिना होदों, इउनिसेक्स पार्लार ना मा, हौवा हिनजाव हाबलायनो मोननाय, मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदो आरो। दानि जुगनि पार्लारफोरखौथ' सन्देहसो खालामलाङो आरो। मायाबा सेक्स मायाबा सोलेर गेलेनाय मानाय बिदिल' आरो। थ' बिदि खालामनाङा आरो, मोजां नाङा आरो। थ' सोरबा सोरबा पार्लाराव खामानि मावनो थाङो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा। थ' माने बिराद सिं सिं मायाबा सोलेर गेलेखामालायनाय बिराद फैसानि लेनदेन थायो आरो। थ' दानि जुगनि पार्लार खुलिनायफोरखौ बिराद सन्देहसो खालामलाङो आरो। थ' माने बिराद सेक्स मायाबा सोलेर गेलेनाय मानाय गाज्रि। ओमफ्राय माबा आरो बिराद लोंला जाला बिराद ब्रेन खाराबफोरबो थायो आरो सिख्लाफोरा। बेथ' उदालगुरिनि होनदों आरो बे सिख्लाफोरखौ। सिख्लाना बुरैना मा मिथिया आरो। थ' बिसोर उदालगुरिनिनो आरो। बिसोरो मायाबा खालामखाबाय थायोमोननो बिसोरो। आयाव आयाव दा बिदिया मोजां नङालै। आयाव आयाव है महर मोखां गोनां सेंग्रा सिख्ला जाफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लांनानै पार्लाराव खामानि मावनो लांनानै मायाबा गेलेहोनाया मोजां जायालै। आयाव आयाव न'खरनि फेमिलि आरो बिमा बिफाफोर थायोना। आरो मा होनो गावनि जिबननि रिक्सनि खिथा थायोना। बाबा सेक्सआलाय मालै, गावनि लाइफ दं, देहाया खनसे माबाबा दंस' जाखायोना। थ' बिदि खालामना लानाङा आरो। दानि पार्लारफोरखौथ' बिराद सन्देह खालामलाङो आरो दानि जुगनि पार्लारफोरखौ। आयाव आयाव गिनोसो ओंखारोलै। आंथ' देनां माने फिसालाबाबो माने पार्लाराव हगारथ्रालै आङो। आयाव आयाव नांगौबा मायाबा मोनसे खामानि मावना जा, आं पार्लारखौ मालाबाबो हाब होआ। बुचाली हिन्जाव बयथाला हौवा। ओइ आब' फुजा बिदि रायबाथाय होखानांगौ इसोरखौ। मा कमेन्ट हरग्रालै बिसोरो होखानांगौ। नों माने इमान मोजां न', नों माने भिडिअ'सो बानायबाय थायो, माने कमेडि भिडिअ'सो बानायबाय थायो आब' फुजाया। बेखौनो माने बयथाला होननाया मोजां जायाखैलै बिदिया न' आब'। होखानांगौलै मोननायावनो आब'। बिदि मानसिखौ माने बिराद जावखानांगौ मोननायावनो, माने सम मोननायावनो जावखानांगौ आरो। नेलायलायनाङा रावखौबो।
नेनांगौनि दरकार गैया नोंखौ सोरबा जावना लादोबा होखानांगौ नोंखौलाय मा नांनायनि बयथाला बिदि बुंनांगौ न' एसां मोजां नोङो इमान मोजां भिडिअ बानायो कमेडि भिडिअ बानायो नोंखौ बिदि बुंनाङाथ' न' आब' इमान मोजां आंबो नोंनि भिडिअखौ नायो आरो इमान मोजां लाइक्सबो हरो थ' बिदि रायग्राफोरखौ नोङो मोनबाथाय सानसेआवनो डान्स मारिखानांगौ माने रायना होखानांगौ बिसोरखौ साया गारा मानि एसां मोजां फानि भिडिअ बानायग्राखौनो माने बयथाला बुंग्राखौ बिराद रायखानांगौलै बिराद जावखानांगौ बिदिखौ टाइम मोननायावनो नेनांगौनि गोनांथि गैलायलाया आब' फैसा आंबाथाय होखागौमोनलै बिसोरखौ नायनायाव गैयामोन आं आयाव कमेन्टफोरखौ नायना थानो हायाना न' आब' बुजा होखा एबाराव नोङो जावनानै होखानांगौ